Hai लोगोफोर sorry Hai लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जों दिनै दाबसे जायगायाव बेरायनो थांगासिनो आंजों लोगोफोरबो दङ भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना जोबजासिम नायबाय था बहा थांगासिनो नोंथांमोना दसे उनाव मोनथिगोन स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबाय था थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर ससमा गानदों आङो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामलाय आंनि नङा गुबुननिसो फैसा थाखा गैया मा खालामनो आरोना सोलिनांसिगोन आरो बिदिनो साला ये दुख का खत्म नहीं होता बे लोगोफोर जों थांगासिनो आरो लोगोआ मोनसे खोथा बुंबाय आरो जे गारिखौ सार्भिसिंआव होग्रोगोननो ओमफ्रायसो जोङो माने सार्भिसिंआव दोननानै बै जायगासिम थांगोन जोङो गारिखौ सार्भिसिंआव होबोबाय ओमफ्राय जोङो थांनोसै बै जायगासिम नायलांबाय था नोंथांमोना एसे सम लाबावगोन थांगासिनो लोगोफोर जोङो बै जायगा होननाया रपवे गाखोनो थांगासिनो आरो आं बावदोंसोमोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बबे थांगासिनो जोङो ना बबे थांगासिनो जों रपवे थांगासिनो रपवे नायलांबाय था नोंथांमोना जोबोद एक्साइटेड जागोन गिनायबो मोनो एसे बिखायाबो धब धब थांनानै माबायदि जायो नायनोसै few moments later फाइनालि जों जायगासिम मोनफैबाय फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स खालामनो थांगासिनो गिनायबो मोनदों एक्साइटेडबो जाना दङ नायनोसै मा जायो गोजौआव थांनानै आरो मोजां मोजां भिउ नोंथांमोना दिन्थिगोन नायबाय था नोंथांमोना लोगोफोर भिउखौ नाय जोबोर समायना बुरलुंबुथुर दैमानि सेराव टिकेटखौ बबेयाव दानोलै लोगोफोर गोरोन्थियावनो माने एग्जिटखै हाबैदों माने जोङो दा नै एन्ट्रिखौ नागिरगासिनो मोनबाय न' एन्ट्रि बेबो नङा बबेथिंथाय लाबायना बेसे लाखो टिकेट मिल गया फाइनली टिकेटखौ लाबाय हाबलांगासिनो बेसे लाखोले पर पर्सन बेसे 100 रुपीस एक आदमी में 100 रुपीस लिया रिटर्नबो मोनखादो रिटर्न नहीं इसमें रिटर्न का टिकट नहीं दे रहा है उस पर लेना पड़ेगा बोल रहे हैं ओके थांगासिनो নাই একো নাই চেকিং কৰিব যাব পাৰো কিন্তু দিছোৱে होबाय था गाखोनांगो ओइ माबा वेटिं हल बेथिं टिकेटा लाबाय हाबफैबाय जिरायबाय वेटिं हलाव जिरायना दङ ओमफ्राय दा लिंहरगोन जोंखौ ओमफ्राय थांसै माने बारा केपासिटि गैया नालाय खनसेयाव बेसे केपासिटिया खनसे थांगासेयाव बेसे मोनथिया बेखौ जों मोनथिथ'वाखै एक्साइटेड जाना दङ या ginang ada dengan dari mana dia operator nah bitanga driver this is pilot hai चलो संभाल के लेके जाना भाई ये देखो व्यू ऊपर आ गया हम लोग लसी थांगासिनो ना दावगालांगासिनो बिस्लासबो जा रही स्पीड चल रही माने गोजौ फैनानै गाहाय जानाय गिदिं आरो ना मानसिफोरा एसे बेफ्रावदों
मोजां नांदों एसे स्पिड जाबाय या मैं क्रिकेट खेल रही पूरा अभी देखो ना तुम वाओ गाखोनो थांगासिनो बुहुमनि बयनिख्रुइबो फिसा आइलेन्ड यहाँ में चलना है क्या फेरी में चलना है साले नहीं जाएगा हम फेरी में यहाँ में व्यू देखना व्यू उमानंद टेम्पल है ना क्या टेम्पल है ये कौन सा टेम्पल है उमानंद टेम्पल है ये पूरा फ्री में मिल गया ड्रोन व्यू मिल गया भाई ऊपर से भिडिअ गिनाय मोनगोन सानदोंमोन आरोना आरो जेबोआनो गैया गिनाय मोनदों मोनाखै मोजांसो नांदों ना आरो फैबावगोन ना नोङो फैबावगोन डेफिनेटलि फैबावगोन नोङो ना ड्रोन लाना फैनांगोन दे लाबो नोङो बोरै बिरोनो नोङो लाबोनानै अ बै बाला हामायाव आरोना बालायाव मेसिङावनो फैनांगोन होनबा जोङो ना मोजां नांदों बरिया नोंथांमोनाबो फैनो हागोन बेसे जौसेल'सो ना टिकेटआ औ रिटार्न टिकेटआ माने आलादा जागोन आरो जौसेयानो लागोन 12 लागोन फैबाय ना फाइनालि जों मोनफैबाय ओमफ्राय रिटार्न टिकेटखौबो लाखानोसै ना फाइनालि जोङो मोनफैबाय ओमफ्राय जोङो रिटार्न टिकेट लायासैमोन नालाय लानोसै दा ओमफ्राय थांफिननोसै माने बै गेजेर समाव माने बै गोजौनिफ्राय गाहायाव बाख्लायनाय समाव माने एसे गिनाय बायदि मोनो आरोना बिखाखौ बोरैबा मोनो जेबो नङा मोजां नांदों A few minutes later. लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ नायनो थाखाय रेकमेन्ड खालामगोन S Bodo Channel आरो लोगोसे सनालि बर' लिंकआ डिसक्रिप्शनाव थागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामनो हो थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअआव दाना नोंथांमोना एसे सिनेमेटिकफोरखौ इन्जय खालामदो I never make promises, 'cause I don't keep them. I never make promises, 'cause I don't keep them. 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 लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला सरि